मोखाङा बुजोबदों नामा? लोङै लोङै दा नोंहा उन्दुहांजोबना। लोंनानै बुदों। लोंनानै बुदों। लोंनाया बाराना। हाय लोगोफोर, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि भिडिअआव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय आङो दा फिसालाखौ लायनो थांनो नागिरदों। स्कुलाव टेस्ट जागासिनो बाबानिया, मैयानिफ्राय जादों। 9थानिफ्राय 10थायावनो गयो। दा टाइमा 9:30 जाबायानो, 9:30 जाथ'वाखै आरो। ओमफ्राय दा बेनिफ्राय हाजोनिफ्राय थाबाय थाबाय थांगोन, थांनांगौ। ओमफ्राय गारिबो गाखोलांनांगौ, बेनिखायनो आधा घन्टा एडभान्स थांखानांगौ। दा आङो बेयावनो थांनो नागिरदों। ब्लगखौनो बानायनो बाग्रासो जाबाय आङो, भिउसानो फैया, लासिं सिं मोनो। मानो नाया नोंथांमोना लोगोफोर? बोरैबा लाजिनायसो मोनबाय। ओमफ्राय डाउन जालाङो गोसोआनो भिउस फैयाबाथाय। 500आनो फैनो नागिरा। मानो नाया लोगोफोर नोंथांमोना? ना हाराव राव मोखांखायसो नायनो बायो आंखौ? मा खालामनो, भगबानानो दाना हरबाय नालाय महर मोखां गैयि। मोजां मोजां जायगाबो देखायनो हाया, मोजां मोजां ब्लगबो लाबोनो हाया। मा खालामनो, फैसा थाखानिबो, जोंफोरबायदि दुखिया मानसियालाय फैसा थाखाबो नांगौ। बा गिदिंनो थांनोबो आरो समबो मोना, फिसाला स्कुल थानाय, सानफ्रामबो गिदिंबाय थानोलाय बहा? बेनिखायनो न'आवनो जानाय लोंनाय संनाय बेफोरखौनो देखायलाबायो आरो। ओमफ्राय मानसिफ्रा आंखौ सानलाय लायोदां, जायाफ्रा मा मा भिडिअ बानायबाय थायो, नायजायाबो माजायाबो होननानै। न'नि मानसिफ्राबो आलासिफ्राबो सानलाय लाङो खोमा, जाथि खुरमाफ्रा, जायाफ्रा मा मा भिडिअ बानायबाय थायो, सिख्ला गोरलै बायदि जायाफ्रा मा होननानै। बोराय गैया दिनै, बोराया भारा मारिनो थांदों। नोंथांमोना बै मा होनो, गाज्रि गाज्रि ड्रेस गाननाय सेक्सि सेक्सिफोरखौसो नायनो मोजां मोनोना? आजिखालि बेफोरसो बांसिन सोलिखायो, बेफोरखौसो बांसिन नायनो। इउटुबाव जिमान गाज्रि देखायनो हायो, भिउसबो बारा मोनो। जोंफोरबायदि सिदा सादा महर गैयि, टेलेन्ट गैयि मानसिफोरखौलाय सोर नायबावनो ना? इउटुबाव ओंखारनोबा मालाय टेलेन्टबो थानांगोन, महरबो थानांगोन आरो लाजिया फानजिया देखायनोबो हानांगोन। होनबासो भिउसबो मोनो, फेमासबो जायो। मा गोलैखोलाय? सोरबासो खोनासंबाय थादों नामा आं बुंनायफोरखौ? थिग गैयाबाला थांनोसै आं लोगोफोर। लोगोफोर, थाबाय थाबाय थांगासिनो। सान्दुंआ बिराद मोजांखा, दुगैनानै सान्दुं मोननायखाय बिराद आराम मोनलायदों। गारिबो रोङा जाम्बिया आं, बिराद गियो स्कुटि सालायनो। गारि थानानैबो गारि सालायनो रोङा। मानसि बुंजासोयो मानसिफोरजों, गारि थानानै थाबाय थाबाय थाङो होननानै। आङो थारमाने गारिया जोंना स्कुटिया गिलिरथार आरो, ओंखायनो बिराद गियो आङो, बेलेन्स खालामनो हाया। रोंबायमोन, सोलोंदोंमोन, एसे रोंबायमोन। ओमफ्राय हौवायानो रायबाय थायो, बेनिखायनो है, दरखार गैया, रायजा रायजा सोर सोलोंगोनसै। ओमफ्राय सोलोंनांगोन र', उफाय गैया, सानसेबाबो सोलोंनांगोन। थाबाय थाबाय थांबाय थानोसै। आं थाबायनानै मोजां मोनो। একো নহয়। ক'ত গৈছিলে? मबाइलाबो आंना अबस्था गैला भिडिअ खालामबाय थानो, लासिं जोबो, खबरानो बायख्लाजोबनाय। ओमफ्राय मानसि सिगाङाव भिडिअ खालामनो बिराद लाजिनाय मोनो आङो। दा खालामला आङो, थांबाय थानोसै। टेम्पु नेनोसै दसे। टेम्पुआ गाहायनिफ्राय फैदों आरो पेसेन्जारफोरखौ दोननो थांदों। ससेसिम दोननानै फैफिनगोन आरो। गोबाव जाबाय, नोंथांमोनजों रायलाय रायलायनो गोबाव जाबाय, ओंखायनो टेम्पुजों थांनोसै। दा थाबायनानै थांबा एसे गोबाव लागोन नालाय, नेनोसै दसे, बेखायनो फैगोन आरो। फिसालाखौ लानानै फैबाय स्कुलनिफ्राय। ओमफ्राय दा दाउ बेदर लांनो नागिरदों एसे। मालाय हौवाया हाबा जाहैदों, ओमफ्राय हिनजावनो बेदर बायना गालाङाखै। 100 थाखा लानानै थांसै। ओमफ्राय दहाय टेम्पु नेनाया टेम्पुखौनो मोनासै आरो, थाबाय थाबाय फैनांदों। गोबाव जानायखाय भिडिअ खालामबाय थायासै आङो। नाय नै माबा जायोनो नै, बे आदानि दखानाव लादों। जाबाय हल। मोनफैबाय लोगोफोर हाजो सायाव। टेम्पुजों फैदों, बिराद खस्थ' मोनखायो टेम्पुजों फैबाथाय। ओमफ्राय टमेट'बो लाबाय नै, दा बेदरखौ टमेट'जों संहैनोसै। नैबेयाव फुख्रि बिराद गिदिर दंमोन, फबजोब्बाय। आंना बेदर ओंख्रिया मोनसिगोन लोगोफोर। नै आं बांद्राय गोरान खालामा, रोसि जेब जेब दोनगोन। ओमफ्राय दा दुन्दियाखौ होनोसै। लोगोफोर नै ओंखाम जानोसै जोंहा दा बेदराबो मोनबाय ओंखाम जानोसै बिमा फिसा जेबो संलायासै बेदरखौल' संबाय जा टेस्टि जाखादों। गोरान फैला ओरैजाय मा। बोरायाथ' जाखाया बयलार दाउ बिमा फिसानो होनोसै फिसालायाबो जाखाया। जा। बिराद गोथाव जाखादों लकेल दुन्दिया होनायजों। फानलुखौबो जा बुरजा लाखादों। फानलु नङाबाथाय ओंखामानो खहाबखाया आंना। जानो हागोन बायदि। जाखांबाय लोगोफोर ओंखाम जाखांनानै नै फिसालाखौ दसे फोरोंनोसैलाय गाबोन मेथ्स दङ दसे लिरनो होनोसै बावगारो नङाबा थाब थाबनो दा मोनायावबो फरायगोन ओमफ्राय दाबो खेबसे लिरहोबावनोसै दे। चिकेन पकरा नङा, चिकेन चाउमिन। चिकेन चावमिन मोनाना बेयाव वार्ड काउन्टिं लिरनो होदों। लाजिसोयो फिसालाया आंना मबाइल माबा भिडिअ खालामबाथाय। दे थिखाङा दे बन्द' खालामसै। हेलौ लोगोफोर मा होनो दा बेलासिनि 3:30 4:30 जासिगोन खोमा। जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों बिमा फिसा दा नै उन्दुदोंमोन बाबाया थाबखौनो सिखारा माबा लायनो थांनो नागिरदों जोङो मोनसे बुस्थु मा होनो मेहेन्दी बिलाइ लायनो थांनो नागिरदों सासे मानसिनि न'आव मा गैला मिथिया खेबसे आं लायखांदोंमोन खेबसे आं लायदोंमोन आरो ओमफ्राय दिनैबो लायनो थांनो नागिरदों आङो। बेलासि जाबाय नै उन्दुदोंमोन मोखाङा बुजोबनानै दं आंना। क्रक्र'डाइलनि खर'नो क्रक्र'डाइल खर' नै गोबावनि उनाव दिनैसो र' मावदों माबा मबाइलाव मावसोगारो बेखौ लानानै थांफानो नागिरदों आङो बेसो सिनायो नालाय आं सिनाया गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनदों ओंखारला मालाय न'आवनो थाबाय थायो। आंनि सिगांनि ब्लगाव दं आरो लोगोफोर नोंथांमोना सोरबाफोर नायदोंबा सिनायगोन। मेहेन्दी बिलाइखौ मोनबोआसै ओमफ्राय मोनानायखाय हरासै आरो मालाय गाबोनसो लांफैनो खिन्थाबाय बावसो गारदों नामा मबाइला मोनाबायबो नालाय मोनानानैसो फैखादों जोङो। ओइ फै गारि फैदों दा थांनोसै न'आव। ओइ मोनाखै बाला। बेसेबां जाखो? हिसाबा नै बेखायनो थांदोंमोन जोङो बेनि उनाव दिनैसो नुबाय फैसा मोनदोंना मोनाखै जालायो गैला दोननो जायगा गैला। ओरै फै बाबा गारि फैदों इउटुब चेनेल ना आंना फैसाया दोननो जायगा गैला। थौ चलो चलते हैं घर अंधेरा होने वाला है देखो सूरज भी डूब गया। रानाया मेथाइ जायोनो मा लायो दे ला साहा लोंलांसै जोंहा नै थाङाखै बेयाव फैखादों। ओइ नै आबै माबो जायो नामा नो आइबो फैदों। चिप्स पेकेट बायदि। मोखाङा बुजोबदों नामा? लोङै लोङै दा नोंहा उन्दुहांजोबना। लोंनानै बुदों लोंनानै बुदों। लोंनाया बारा ना। देनजारखालै आंना ओंखाम जानाय बारा जाबाय ओंखायनो मोदोमा देरनो। खोनादों मोखांखौ बिराद साहा लोंखां। जाखांबाय थांनोसै ओमफ्राय आइखौबो लोगो मोनबाय। साहा लोंनायनि फैसाखौ आइया होसिगोन। ओमफ्राय थांसै, मोनाबाय जोंहा दाउ सोनांगौ, दाउ फिसाखौ दा सैमा जालांजोबगोन। हेल' लोगोफोर, गुड इभिनिं। नै बाबाखौ लेखा फोरोंगासिनो आङो। ओमफ्राय जोंहा आलासि फैगासिनो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव नुसिगोन नोंथांमोना आलासिखौ। आङो दा देखायला, ब्लगा नङाबा बिराद गोलाव जागोन। ओमफ्राय आंना नै आलासि उन्दुनो थाखाय बिसिनाफ्रा बिराद लेथ्रा जानानै दङ, एसे बोस्रांनोसै आङो। दा आलासि उन्दुहोनांगोन नालाय। ओमफ्राय मा खालामगासिनो फरायनाया बेखै नै। ओमफ्राय जोंना बोराया चिकेन पकरा ओमफ्राय सिंग्रा लानानै फैदों, जानोसै दा बिमा फिसा होख्लायनोसैलाय। दे लगाव, आक्रमन करो। याव नङा याव। दे जा। आयौ, जानो होलाया गथ'आ बिदाबो माबायदि बेलाय। इखौ जा। दे जादो, लागाव। ख्रेम ख्रेम होलायनाय जाबाय। बिराद मोजां मोनो बियो चिकेन पकरा, चिकेन चावमिन। आंहा सिंग्रा जाबाय। यामि समसा।